हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै जोंनि रायजोनि बाथौ मन्दिराव बाथौ फुजा होनो नागिरदों आरो दिनै मंगलबाराव ओमफ्राय जोंबो दा बेयावनो थांनानै फैहैनोसै आरो मागोनि बाथौ फुजा होलांदो जोंनिया दिनैसो रायजोनि बाथौ मन्दिराव ओमफ्राय जों दा बेयावनो थांनोसै बोराय बुरै थांनोसै जोङो दायो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नै थांसै लोगोफोर बोराय बुरै सानैजो ओमफ्राय नै बेयाव धुप थाव ओमफ्राय माबा लाबाय साथि लगायना फैहैनोसै ओमफ्राय नै जों सानैनि जरिखौ माबायदि नुदों होनलाय सानैजों जमा जमा थांबा माबायदि नुयो जोंखौ इयो माने आंजों बेफोरबायदि जमा जमा जेरावबो थांनो नागिरा आरो उखिया बायदि हारसिं थिनहरबाय थायो आंखौ आंजों थांफाया थांनो बायो ओमफ्राय दिनैसो आंनि थिननायाव एसे ब्रा ब्रा होननायाव फैफाबाय आरो इयो आंजों थांनोसै थांनानै फैनोसै खुलुमनानै सानबो जाबाय नै मोनफैबाय जोङो दंखलानो बेसेबा खस्थ'खा खावनोनो हाखाया लागोन नोंखौ लाखादो आङो नै सिजौबो गोदान गायदो दिनै
ke. Kira hero asan nggak ada sel. Kulumnw खांबाय जोंहा Awal lebih tinggi mana? Tuh bang, udah nak kiri gamnya nak? deh angin bohor Kiri gam dulu. Kiri kiri dulu. ada 시골 그 시골 타면 너무 집에 그 그러니까 세우나 검소 Akan sih kurang bener lah. Kiri hei, akan sih. tuh itu tar kena kasih boleh kena loh apa ini mama kalau se우나 kan dari sini ada 당신 또 누가 왜 빌라 thích khả lệ về gì thôi phải nhìn đâu thằng xe đây bà bảo profit lang bà thấy ra xin cũng là hay xin à thằng xin chứ à này là gặp phải phim bài riêng Kulumnw khang này profit cái giá bự lẽ sẽ riêng sa profit thì cái mình ăn được đấy em thấy riêng hắn nó abu bữa nay đông ăn abu bữa nay nữa ओंखाम संनांगोन होननानै फैबाय आङो सान जाबाय दा उखै जानो हायाना जोंहा आबौआ ओंखायनो ओंखाम संहैनोसै थांनानै सानबो जाबाय नालाय फै फैद' फै नोंखौबो हमगोन फै सुनुखौ आखाइ हमनायनि मेगन सादो जोंना नै दे नोङो आंनियाव हम सुनुआ आनैनियाव हम दे लारि लारि थांगोन ना जोंहा जाबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बयखौबो लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट ब्लगाव बाय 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 होननाय नोंसोरबो बाय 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 बाय